जाना हायखबना होनांगोन जानांगौ साइडजों आरो हौवाया हौवा आलदा जानांगौ बे जोंनि मोनसे आरसि कमिटिनिफ्राय हेलो हेलो आलुनि अननायखौ जेरै कफिया बावनो हाया बेबायदिनो आंबो बिजिनिनि अननायखौ बावनो हाया दिनैबो नोंथांमोननि बे सुबाइजार ओनसोलाव सफैबावबाय आं बिराद मोजां मोनदों हारसिङैनो मोजां मोनो आङो जेबो नांलाया बिदि आरोखि आखाइ खब माने फालेङा आथिमंगलाव मोनबोनायमोन आरोखि ना दाना हर गेजेरावनो बिसिफिसाय माखौ लानानै दावराव जाखो बे फालेङाबो आं लांफानायसो जाहैबाय फिसाया बस्था बनानै बारान्दायावसो उन्दुनांबाय आरोखि ओइदिनखालि फालिया बिनिखायनो फालेंखौ बिहावनिफ्राय मोनबोयोब्ला बेयाव दा उन्दु बेखौ आलासिफोर उन्दुग्रा खालाम आरोखि हर गेजेर मानि उसुबिदा जायो मिथिबाय जेयाव नों उन्दुगोन बे सखि जा फालें जा खामला बावनानैब्लाबो नोंनो बाय हौवाफोरखौ खावलायहरबाय आरोखि आङो फालिया औ बयबो खुसि ना औ आङो स्पेसियेलि जोंनि मानगोनां कनिन सारखौ हाजासे हामबाय होनो आंखौ बे खाबुखौ होनायनि थाखाय आंनि अनगा गुबुन बिराद मोजां मोजां दंमोन नाथाय सारा आंखौ सायख'दों बिनि थाखाय आं रोजा रोजा हामबाय होनदों सारखौ आङो बोसोरबा बिजनि कलेजाव लोगो मोनबोदों सारनि बोसोन होनायाव जों खोमोन गसंख्रांलायोमोन आरोखि नंगौ बिथांनि बोसोनजोंनोथ' आं दिनै बिदि जाबाय आंनिफ्राय रासिन भिउ जानाय आंनि लिरनायनिख्रुइ भिउ जानाय बर'आव खुनु गानां गैया दालमियासिमेन आरो दाथ' सर्ट फिल्मनो माबा गाननो माने बिदि अनेक स्क्रिप्ट डाइरेक्सन थाबावबाय आरोखि थालिया औ दा बिथांनिनो बोसोन खोनासङोब्ला बांसिन बुंनो हानाय केपासिटि जायो खोनासङोब्ला अखाफोरावबो थांनो हानाय फर्मुलाया फैयो थालिया अखाफोरावबो जिसिबि लांबायनो अखाफोराव बोरै जिसिबि लांखो जों बेखौ सानफ्लांनानै फाग्ला जायो सम सम गोग्लैदेरजानोबो गिग्राबो दंसै एफा गिदिर जिसिबिया जुदि जोंनि हायाव गोग्लैबोयोबा मा जानांगौ बिदिबो सानफ्लांसैनो लांगुइदों नंखाय नङा थालिया एसे रोजाबग्रोनि फैग्रोमोन आं ओरैबायदि माबा स्पिच खोनाफैदों दानि जुगाव लायनो फिसायखौ गारना खारसै बेखौ फैग्रोमोना खोनाफैदों आं आलासिनिफ्राय ओमफ्राय फिसायखौबो गारना खारसै हिनजावफ्रा आरो हौवाफ्राबो हिनजावखौ गारना खारो माने गोदान लाना खारो बे प्रब्लेमा मानो जादों बेखौ एसे फोरमायनोसै आरोखि आङो थारमाने जोङो सासे सानैल' फिसा लासै नालाय बुरजा लाला नंगौ नाङा नंगौ माने सोरबा गियानिफ्रा बुजिनाफ्रा गोसोखौ हमथानो हानायफ्रा हमथानानै थाबाय खारला हमथानो हायैफ्राथ' खारा खारो हमथानो हायैफ्रा खारो माने खारना बेनो सासे सानैल' फिसा खांसै नालाय बेनो खारना बुजिबाय सासे फिसा खांनायाव गैयाब्लाबो 5 बोसोर नांगौ साब्रै फिसा खाङोब्ला 20 बोसोर नांबाय दा बयसखौ रायलायफ्लाङो माने कमेडिजोंसो रायलायो नालाय आङो ओमफ्राय बिदि आरोखि Las
बिदि आरोखि माने एयारटेल भडाफन जिअ नेट पेकआ मास मोनसेयाव जोबो आंना बिदि नङा गोसोथोनाया अख्रां बायदिसो आरोखि माने अख्रां माने बे लाइफ टाइम आफनि मरिब मय मरिब अख्रां न मरिब आरोखि औ दा बिदियावनोथ' बे पास थाला बिल्डिंनि खुन्थिया धालाय बादि होबाय आं नोंनो सना गोसोखौ दालमिया सिमेन्टजों आम्बुजा सिमेन्टजों होननाया बिदि ओंखारदों माने आइया एम्फौनि न' मोन्दोंमोन आरोखि एग्रिकालसारनिफ्राय आइया एम्फौ लायो नालाय बर' आइया बर'सो आंना बर'खा पियर बर' आरोखि मैला गैयै बर' एम्फौ लायो सि दायो आइया दिनैसिम बाजाराव दख'ना बायफेराखै थालिया दख'नाबो बायफेराखै गामसाबो बायफेराखै आरोखि थालिया दा एम्फौनि न' मोन्दों एम्फौ लाबाय थायो नालाय होनांबाय एम्फौ डिपार्टमेन्टनि मानसिया आंबोथ' एसे डेन्जार कानेक्सन गोनां नालाय एसे औ दालमिया सिमेन्ट माबा माबिखौ आं दखानदाराव सोंहैबाय आरोखि एम्फौनि न' मोन्दोंमोन कि सिमेन्ट আছে केन'का ब्रेन्डेड फालतु লাগে दालमिया सिमेन्ट আছে आम्बुजा सिमेन्ट আছে ব্লেক ট্রাইগার আছে जाहैबाय आरोखि এইটো কিমান দিন যাব आफुनि मरियाव थाखिबो এইটো सिमेन्ट होनबाय आरोखि अह गोसोथोलायनायाबो बिदिनो नांगौ होननानै दालमिया सिमेन्टजों होननायानो बेयाव जादों आरोखि आम्बुजा सिमेन्टजों